गिनिस बुकआव वर्ल्ड रेकर्ड खालामनो नैबे बागुरुम्बा मोसानायखौ रेकर्डिं खालामदों। गिनिस बुकआव वर्ल्ड रेकर्ड खालामनो नैबे बागुरुम्बा मोसानायखौ रेकर्डिं खालामदों। बर' थुनलाइ आफाद, मिरु एबसु आरो मिरु बर' हारिमु आफादजों खौसेयै लोगो नांनानै चिरां जिल्लानि एबसुनि मावख'आव प्रेक्टिस खालामनानै नैबे मोसानायखौ थि खालामनाय जाबाय। बिथांमोनहा रोंगौसा एबा एक्सपार्ट जाबाय। दा बिथांमोनहा बिनि उनाव जायगा जायगा बागुरुम्बा मोसानायखौ फोरोंहैसिगोन एक्सपार्ट हिसाबै। गासै गिनिस बुकनि वर्ल्ड रेकर्ड खालामनो 20,000 मोसाग्राफोरखौ गोनांथि जादों। 20,000 मोसाहोनानै वर्ल्ड रेकर्ड खालामगोन बागुरुम्बा मोसानायखौ। बिनि थाखायनो नैबे बिथांमोनखौ फोरोंनानै दोनखानाय जाबाय। बिथांमोना जायगा जायगा थांनानै मोसाग्राफोरखौ फोरोंहैसिगोन आरो उनावहाय गासैखौबो लानानै मोनसे कम्बाइनेसन खालामनाय जागोन। बिथांमोना सोलोंनायाव गासै 100सा दङमोन, नाथाय गोजान गोजाननिया दिनै न'आव थांबाय। दिनै 22 अक्ट'बर बेखौ रेकर्डिं खालामदों एबा शुटिं खालामदों चिरां जिल्लानि खोलाहा थानाय खारखागाव राबापारानि टेपामारि गेलेग्रा फोथाराव। खाथियाव दङ भुमेश्वर हाजो। बै नुहुरनाय हाजोनि मुङा जाहैबाय भुमेश्वर हाजो। ओरै दामग्रा बिथांमोन दङ। गासै मोसाग्रा आरो दामग्रा एक्सपार्ट बिथांमोनहा माखासे समनि उनाव जायगा जायगा दामनो आरो मोसानो फोरोंहैसिगोन। बर' हारिनि समायना रमायना हायला हुइला बागुरुम्बा मोसानायखौ देग्लाय BTC सरकार आरो आसाम सरकारा गिनिस बुकआव वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि खोथा होनाय बायदि नैबे मोसानायखौ थि खालामनाय जाबाय आरो बिनिनो नैबे मोनसे रेकर्डिं खालामनाय मोनसे नुथाय। मुलुगनि बयनिख्रुइबो साबसिन हामसिन समायना रमायनासिन गाननाय जोमनायानो जाहैबाय बर' आइजोफोरनि गाननाय जोमनाय। नै नायदो रायजो राजा नोंथांमोन, बर' आइजोफोरनि गाननाय जोमनाया बेसे समायना रमायना आगरजों गाबजों जोङो गोजोननाय दङ बहाय। जोबोद समायना रमायना नुथाय आरो बे समायना रमायना आगर गाबजों गानै जोमै बर'नि आंगो दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा मोसानायखौ जोङो नायोब्ला रावबो गोजोनालासिनो थानो हाया, रावबो रंजायालासिनो थानो हाया। दुखु दाहा जायोब्ला बे मोसानायखौ नायोब्लानो दुखुआ जोबलाङो, गोजोननाय मोनो। बे गिनिस बुकनि वर्ल्ड रेकर्डखौ नभेम्बर दानावनो खालामनो सानदों सरकारा आरो हास्लाबाबा फैगौ बैसागुनि खाथि बे वर्ल्ड रेकर्डखौ खालामनाय जागोन। नाथाय जायगाखौ दाबो थि खालामनाय जायाखै। 20,000 मोसाहोनानै वर्ल्ड रेकर्ड खालामगोन जोंनि बर' हारिनि आंगो दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ। जोब्बाय, गोजोन्थों।